होदो जोनोम आं मिउजिकआ सायाव नोंनि जिउ दारू जानो हानाय नंलिया बेनो जों सानैनि जोबथा नुलायनाय जादोंसै फनावबो आंखौ नों कन्टेक्ट दा खालामबावसै जोनोम नों आंखौ बावगारलांदो साननानै ला नों बिलिफां अख्रांनि खावसे अमर आरो आं बे नेहात बुहुम बिखानि नेहात मासे सांग्रिमा जाया बे खोमसि बुहुमाव फिसा जोंथिखौ सुइसिं गावनि गोमानाय अनजालिखौ नागिरबाय नाथाय बे नेहात सांग्रिमानि अनजालुआदि गोजान अख्राङावसो थायो अब्ला आं बोरै लोगो मोनलायखो बिदाय जोनोम आं फैबाय